कितना अच्छा देख रहे हैं ना इसको। तो गाइस अभी हम आ चुके हैं खेत में। भाई देख सकते हो माइ बारिया किमान समायना गोथां गोथां। गोबाव सम जाबायमोन ब्लग आपल'ड खालामनो मोनथारिया माने न'आव थायै थायै मा ब्लग होगोन मा ब्लग होआ सानबाय थायो माने ओरैनो। तो जों दा थांगासिनो माने ओइखिजा बेरायहैनो एसे माने स्पेशल जायगा दङ जों जेराव माने आड्डा मारिबाय थायो इयाव थांगोन जोङो। ओमफ्राय नोंसोरनोबो देखायगोन आं थांनानै। दाखालि बावैसो इयो पुरा दैबाना लोमनानै लामाया पुरा दै जाना दंजोबोमोन थांनोनो हायामोन पुरा माने हान्थुसे दै जाजोबदोंमोन इसाना न'आथ' पुरा लोमजोबदोंमोन। दाबो नायनो हागोन नैयाव बिराद दै दं माने दैबानानि दैयानो जोबाखै इयाव दा माइ गायबाय इयाव आगोलाव दाखालि बावै माने माइ गायाखैमोन आरो ओमफ्राय दैया माने बारा जाना दंमोन ना इफोर लामाया पुरा लोमसावजोबदोंमोन। इसानाथ' न'आ माने बोसोरफ्रोमबो दैबानाजों लोमखायो माने पुरा बिथायालागै मोनफैयो माने न'आ। नै मोसौआ नै नायनो हागोन पुरा गोजानाव दङ आंना माने जुम खालामबाथाय केमेराया एसे बोरैबा जायोलै। मोजां इयाव बेलासि टाइमाव बेरायफैनो पुरा स्रो स्रो बार नांखायो एकदम माने थान्दा थान्दानो। दा लिजेन फायजानसो थांसै मोसौ लायनो मोसौआ मार गोजानाव दङ। नै लोगोफोर दैया पुरा गुबुंले जाजोब्बाय दाखालि बावै दै देरनानै दैबाना जानानै पुरा दाबो गुबुंलेयैनो दङ दैया माबा जायाखै। दैबाना जाबाथाय इफोरो दैमाया एकदम लोमफैयो मटरयालागै फैयो दैया एकदम मटरयालागै फैयो। एबार बोसोराव माने दै बानाया एसे खम आरो ना ओमफ्राय दै बानाया एसे खम बेनि थाखायनो माने बारा इदि माने लोमाखै आरो एबार बोसोराव। होमबाबो नैफोर खुख्लाजोबदो नैफोर जिं जिंनि माखाया पुरा खुख्लाजोबदो इफोरो। हा आच्छा पुरा हाब्रु जाजोबदो नाया माने एकदम हाब्रुआनो गोजा पुरा हाब्रु जाजोबदो इफोरो पुरा स्रिं स्राय इयाव रावबो न' स' गैया एकदम माने जायगाया पुरा बेरायनो बिराद मोजां जायो गोजां बोथोर टाइमाव बांसिन हिट जायो बेरायनो। मोसौ फिसाया फैबायानो नै ओइ सोरहानि हांसो इलाय इमान हाग्रा बारियाव सोरहानिबा हांसो दंफैयो नै पुरा हाग्रायानो गोजा नै लोगोफोर इखिजा ओरैथ' मानास हाग्रासो मोनखागोन थांबाथाय इखिजाबो हाग्रायानो नै दैमाया पुरा मानासनिफ्राय बोहैबोयो। माने इयाव जेबो मोसा तोसा मैदेर सैदेर फैया दै माने जायगाया एसे नायनायाव हाग्रा आरोना ओरैनो बेरायनो पुरा साफा खिन्थु जायगाया पुरा आड्डा साड्डा मारै फैनो गोजां बोथोर टाइमाव बांसिन हिट जायो माने दा अखा हानायखाय पुरा माने इफोरो एकदम हाब्रु जाजोबना दंना माने थांलाय फैलाय खालामनो एसे प्रब्लेम जायो माने इयो हाब्रुजों माने दाबो जोंना आथिङा नै हाब्रु गानासो फैदो दा। थ' लिजेन फैया दिनै मोसौखौ इयाव होफैदोंमोन माने सामफ्रामबो होफैखायो इखिनियाव होफैयो। ओइ सौनाङा दै स' लोगोफोर ओरैहाय दैमा बारलांबाथाय मोनसे शिब मन्दिर दं इयाव शिब मन्दिराव माने सम सम जों बेरायनो थाङो मालाबा आं देखायगोन नोंसोरनो ब्लगाव इयाव शिब मन्दिराव। नैखिजा माने मानसिफोरनि न' दं न'खरब्रै न'खरबासो इयाव मानसिफोरनि न' दङ आरो नैबे दैयाथ' ओरैहाय बोहैबोदों नोंसोरनो आंहानि आगोलनि ब्लगावथ' नोंसोरनो आं देखायखाबायानो बै ओनसोलखौ दैमायाबो ओजानिफ्रायनो बोहैबोनाय इयो ना मोनसोगारो इ दैमायाव लोगोफोर एकदम दा माने एसे गुबुंले जाना दङ दैया। नै हाब्रुआनो गोजा नै एकदम हाब्रु गोजा इफोरो थाबायनोनो हाया एकदम हाब्रु एकदम पुरा हाब्रु गोजा ओरैहाय ओइयालागै मोसौरालागै पुरा हाब्रुआनो गोजा। थ' उपाय गैया थांसै थाबायनानै एकदम फिस्ला एकदम माने सेन्देल खुनासो थाबायगासिनो दं आङो। दै जमा जानाय माखाया नै ओरै लासै बोहैबोदो इखिजा लिजेन फैया मोनहैबायानो आंबो थांसै थाबाय लांनोसै लासै लासैनो एकदम हाब्रु गोजा लामाया। नाया माने दाखालि बावैसो पुरा रानस्रावथारमोन बिराद गोरानमोन दा नै पुरा साफा एकदम माने माइ गायनानै पुरा साफा जाबाय इयो। सिखो बाजोबदो जों ना मोसौआ गांसो मोनजायैखाय मा जादों होनदो माने गाइखेर साइखेर ओंखारा नामा होनदो बारा गाइखेर होगोन ना होआ नोङो गाइखेर होनाय गोबां अखा हाबाथाय प्रब्लेम जागोन बा दिनै मोनायाव बया अखा हादोंमोन दाबो अखा हागोन खोमा एसे दोमैलुलु जादों बोथोरा। स' गाइस मोनाबायबो मोनासि जाबाय दसे उनाव सकआव थांनोसै जोङो सकआव थांनानै ब्लगखौ इयावनो माने एन्ड खालामनोसै माने भिलेज ब्लग ना बेफोरबायदिनो जासिगोन उपाय गैया नायदो आरो ना इखौ अननानै। नैयो जोंनि रुप'हि बाजार बेलेग नुजों केमेराखौ जों साथा नायदोंमोन साथा नै दा जों लोगो साहा ओमफ्राय खसुरिबो जागोन दखाना नै मोनासि जाबायना दखाना गैलानो मथा मथि।